फिन हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों गंसे गरिब नखरनि सिलिंखार नंगौ थांनाय हरनि 11:30 रिंगायाव कक्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय दलिगाव गामिनि मिलन ब्रह्म मुंनि सासे गरिब नखरनि न'खौ हाग्रानि मासे मैदेर फैनानै मानसि थाग्रा न'-बां लाइ लथर गासैखौबो सिफायलांनायजों लोगोसे माइ माइरं गासैखौबो जानानै थाङो। मिलन ब्रह्मआ बिसि आरो सानै गथ'खौ लानानै हाजिरा खामला मावनायजों गरिब नखरखौ सामलायबाय थानाय समावनो थांनाय हराव बेबायदि हरखाब हाग्रानि मासे मैदेरा फैनानै न'-बां गासैखौबो धंस खालामना गालांनायखौ गामिनि रायजो राजाया जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे दलिगाव गामिनि गामिगोरा सुबुं अनफावरि मुस्रि सुराज कुमार ब्रह्म बिथांनि दैदेननायाव रायजो राजानि मददजों खुनुरुखुम थानो हानाय बायदि न' लुना होनायखौ नुनो मोननाय जादों। मिलन ब्रह्मआ गावनि सिलिंखार जानाय न'खौ बानायफिननो आरो बिसि गथ' गथायखौ जोथोन लानो थाखाय रायजो राजा आरो सरकारनिसिम अनसुंथाइनि थाखाय आरज खालामनायखौ नुनो मोननाय जादों। रायजो राजा नोंथांमोना अनसुंथाइनि रांखौ मख'नाय एकाउन्ट नाम्बाराव दैथायहरनो हागोन। एकाउन्ट नाम्बारा जाबाय 713502602893 IFSC कोड UTBIORRBAGB आरो जाथायनि सोमोन्दै गुवारै मिथिनो थाखाय 9957175691 जानबुं नाम्बाराव थोंजोङै सुलाद लानो हागोन। आहा दुखुथिया मानसि सेस माइरं दै दिनै मावाबानो माइरं फैया आंनाव फिसा सानै दङ बेखौ लानानै आङो मावनानै खस्थ' सेरसे सेरनै बुथुमनानैसो जायोमोन। बेखौ रायजो राजाफ्रा अनसुंथाइ हरोबा आं गोजोननाय मोनगौमोन। औ होदों आङो। दा नोंहा न'खराव मा मा खहा जालांजोबखो आरो? आंनि न'खराव न' बायलांजोब्बाय, माइरं एसे सेरसे सेरनै बायनानै माबानायखौबो जालांजोब्बाय, आं थानो जायगाबो गैला। दा बे अखानि समावहाय नों दा माबोरै थागोन? औ अखानि समावबो दा रायजो राजाफोरखौ एसे खाथु खुबाबो थाथुमसै होननानै आङो हांख्रायनानै लेंहरदों। सारा अननानै अनसुंथाइ हरनांगोन, गैयै मानसिखौ नुनानै जेबो उफायानो गैया। माइ माइरं जोङो खाजिरा मुजिरा मावाबानो मोनजाया, बेखौबो जालांजोबोबा दा जों माखौ जानानै थागोन? गरसेबो माइरंआनो गैया दा जानोनो होनबा मारै बिसि फिसाया थांनानै थागोन आंहालाय? सानैल'नो साब्रै जायो जोङो, बेखौ दा हराव संनोनो जानोनो गैया। एसे जा खामायनानै लाबोनाय बेखौ जालांजोब्बाय। न'खराव सोर सोर दं? नोंहा बिमा बिफा दंना गैया? बिमा बिफा गैया, आं मावरियासो। बेखौनो खस्थ' मस्थ' मावनानै जोङो जायोमोन। बिब'फोर दङ, बिसोरबो हाबा जाहैजोब्बाय। दा जोङो साब्रै बिसि फिसा दङ, फिसाला सासे फिसाजो सासे। बेखौनो खस्थ' मस्थ' मावनानै जायो जों। मैदेरा माबैसेमोन? मैदेरा मासेयैनो गिदिर आरोखि। बे 11:30सोआव फैदों। आंबो गिनायजों मानायजों न' सिफायबा खारग'लांनो हानायखायसो, नङाबा जों सेस जाजोबगौमोन बिसि फिसा गासिबो। रायजो राजाफ्रा नैबे एकाउन्ट होनायाव थाइसे थाइनै अनसुंथाइ हरोबा आं मोजां जागौमोन, गरिब मानसि। आंनि नामा सुराज कुमार ब्रह्म। आं बे गामिनि सरकारि गावबुरा। आं दा बर्थमान दासिमबो सरकारि गावबुरा हिसाबैनो दङ। बे खामानिखौ आं दा मावगासिनो दं। दा नोंथांमोननि नैबे दुलिगाव गामियाव थांनाय हराव जे हाग्रानि मैदेरा नैबे नोंथांमोननि गामियाव गोबां उदखार खालामनायजों लोगोसे नैबेनि थागिबिनि न'खौहाय जेरै सिफायलांजोबदों, बे बेलायाव मा बुंगोन? बेथ' जाथाया नंगौ। दिनै हराव फ्राय 11:30 समाव मैदेरा फैनानै नैबे जोंनि गामिनिनो मिलन ब्रह्मनि न'खराव फैनानै दा बेनि न'खौ नुगासिनो दं नोंथांमोना। दा बेखौ नाख्रेबनानै माबादों आरो मानसिया बेहाय खुनुरुखुम नैबे गंसे सिफायबाय थानाय समाव थाल मोननानै एसे गाव न'निफ्राय दर खेवनानै एसे नाहरबा जिनिसखौ नुनानै गिनानै खारनलांनो हादों। गथ' गथाय सानै दंमोन, बेखौ लानानै दस्रा न'खराव लोरिलांनो हादों। दा बियो बिनि न'खरखौथ' सिफायलांजोब्बाय, गाख्रेबनानै माबालांबाय आरोखि। दा थानोबो जायगा बेहा दा बर्थमान बिराद असुबिदा जानानै दं। न'आ बोख्लाबजोब्बाय। दा आं बेखायनो
एसे नैबे नोंसिनि बे मिडियानि थ्रुयै बुंनो लुगैयो जे जों हयथ' बहाय नैबे फरेस्टनि माबाखौ जों खबर हरदोंमोन खबर हरबाबो बिसोर फैदोंबाबो बिसोर इसेबां रिसपन्स होआखै आरो दायित्व बिहीन बायदि खामानि मावदों बिसोरो जा बिसोरो गावसोरनि डिउटिखौ मावनांगौमोन बेखौ मावाखै बहाय जोङो दुखु मोनदों एसे आरो आं बेखौनो बुंनो लुबैयो बे मिडियानि थ्रुयै जाहाथे बिनि बिसय बिसोर मानो एक्सन लाया बेबायदियाव मानो दायित्वखौ बुजिया बेखौ एसे तदन्त खालामनानै नायोबा थिग जागौ मानसिफ्रानो फैबाबो गावसोरसो फासयलाबायनानै थायो खुनु बोरै मा खालामनांगौ बेनि खुनु माबा गैया बिसिनाव गावसोर लोंनाय बादि माबानासो थाजोबो मानसिफ्रानो बेखायनो आं एसे बुंनो लुबैयो जाहाथे बे मिडियानि थ्रुयैनो जाहाथे फैगोन दिनफ्राव बेबादि दायित्वबिहीन दाजाथों फरेस्टनि मानसिया जों हयथ' लोगो लोगोनो खबर हरनो मोनखादों बिसोरनो बेखायनो जाहाथे सांग्रां जानानै बेफोरबायदि बिपद समाव होबथाफैयो बा मोनसे सहाय खालामफैयो दा बेहाथ' न'खराव जानो लोंनोबो जा एसे एनै माइरं दैरं दंमोन बेखौबो सिलिंखार खालामलांजोबबाय आरो बेसारा ओरैनोबाबो दुखिया मानसिगा ओरैनो खुनुरुखुम हाजिरा मावनानै बा जा थाइसे थाइनै मोनो बेजोंसो मावनानै बे जायो गथ' सानै दं बेखौ खाङो बिसि दङ दा बेहाथ' दा थानोबो जायगा गैला नै खुनुरुखुम दा बेखौनो जों गामिनिफ्राय जोङो जिखुनु बे थानायनि बेबस्थाखौ खुनुरुखुम बे बेराफोरखौ एसे माबालाबायनानै जों खाथेलाबायनानै होनो सानदों जों गामिनिफ्रायबो जा एसे एनै हायो बेखौ सहाय खालामनानै एसे एनै होनो सानदों आरो आं रायजो राजानावबो अनुरद खालामो जाहाथे नैबे गाख्रेबजानाय न'खरनो सोरबा रायजो राजाफ्रा अननानै एसे हागौमानि एसे एनै सहायता खालामनाय रां जेनेबा सोरबा 100 200 500 जा हायो बेखौ जाहाथे बयबो मदद खालामलायो आरो आं सरकारनावबो अनुरद खालामो बेनि थाखाय जाहाथे थानायनि बेबस्थाखौ जाहाथे खालामफिनो किसु एसे रां होनानै बा जिखुनु सहायता खालामनानै बिनि थानायनि सुबेबस्थाखौ खालामफिननो हानाय बेखौ आं खालामजानो लुबैयो आरो जों रायजो राजा बेखौनो खावलायो जाहाथे बेहा जाहाथे थानो मोनफिननाय बादि मोनसे माबाखौ खालामनानै जिहेतु जोंना रेभिनिउ भिलेज बियो जोंनाव बहाय खुनु माबा गैया दिनैसिम जाथाया बेबायदि जाफेराखै जोंना बियो दुलिगाव फाद्रि रेभिनिउ भिलेजाव गोलैखायो बहाय जोंना हा हुनि खुनु केलेंकारि गैया बेबायदि माबा गैया जों गोदो गोदायनिफ्रायनो थानानै थाबोजोबनाय बेवहाय आं ओंखायनो दा बेखायनो बुंनानै जाहाथे हागौमानि रायजो राजाया बिनि जानबुं नाम्बाराव एसे एनै बिनि एकाउन्टआव सोनानै जाहाथे एसे एनै सहायता खालामलायो गावजों गाव सानसे बेलासे बेफोरनि जाथाया जाहैदों सानसे बेलासे नोंनि आंनिसो गरनै गावजों गाव जा गरसे गरनै हायै सहायता खालामलायनाया आं बेखौ लुबैयो आरोखि दा जोंबो गामिनिफ्राय जा हायो सेस्था खालामसै जोंनाव गामियाव जा एसे एनै फान्ड दं बेजों जों सानसे बेलासे बिदिनो गावजों गाव नायलायो आरो नायगोनबो जाखिनि हागौ आरो जों गामिनि सेंग्रासा गथ'फोरखौबो जों होनबाय बेखौ एसे बेराफोरखौ माबाना होदो रिपेयार खालामना होदो आरो बेजों लोगोसे जाहाथे सरकाराबो अननानै जोंनि बे फरेस्टनि जोंनि बे रन्जित बसुमतारी बिथाङा आं खावलायो जाहाथे बे जाथां जालायनाय जानानै थांजानाय बिथांनि न'खराव जाहाथे अननानै एसे मदद खालामनो सेस्था खालामो आं बेखौनो खावलायो आरोखि बे मिडियानि थ्रुयै आं बेखौ बुंनानै दिनै आंनि बिबुंथिखौ नैबाव दोनथ'नो बुंनो सानो आरोखि दा रन्जित बसुमतारी सारखौ जाहाथे बिनि सिलिंखार जानाय न'आव जाहाथे बिसोर थाफिननो हानाय खुनुरुखुम नैबे नाख्रेबलांनाय न'खौ बा रिपेयार खालामनो बा बिनि थानायनि सुबेबस्थाखौ जाहाथे खालामफिननो हायो बेनि थाखाय जाहाथे गावसोरनि सरकारि माबा हिसाबै सहायता खालामजानो लुबैयो आं बेखौनो सिफायलांनायाथ' बेहाय न'खौ नाख्रेबदों सिगाङाव न'खौ नाख्रेबनानै बेरा सिफायनानै सिङाव माइरं दंमोन माइ एसे दंमोन बेखौ जादों आरो जखन बे जानाय समाव न'खरनि बिगुमाया बेखौ एसे थाल मोनदोंमोन नामा मानसिया थाल मोननानै जखन ओंखारनानै नाहरो बाहेराजों तखन बे मैदेरखौ नुदों मैदेरखौ नुना हथ' बम्ब जानानै मानसिया हाखु दाखु बिसि फिसाखौ लानानै खारग'नो हादों आरोखि माबेसेमोन मैदेरा मासेल'मोन बर्थमान मासेल'मोन गिदिर
गोगोम गिदिरखामोन हयथ' जों सन्देह खालामो हयथ' बे खोनानो मोन्दों आरोखि बेहा लोगो गावस्रानानै फैदोंमोन आरोखि बेहाय दा बेहायनो बेहाय एसे गावबो रागा जोंखानाय बायदिनो दस्राखौ उदखाट खालामफैदों बे गामिनि माबायाव